गोजाम रदाय आरो गोदान रदाय मोननैजों मोनसे खालामनानै बाइबेलाव गासै 66टा बुक दङ, 66 बुक्सफोर दङ। 66 बुकफोरनि गेजेराव बेबायदि सोमोनांथाव इसोरनि बोसोनफोर दङ, बाथ्राफोर दङ, जि बाथ्राफोरा जोंखौ गोबां मदद खालामनो हायो, जोंखौ गासै समयसाफोरनिफ्राय उदांस्रि खालामनानै होनो हायो। बेबायदि इसोरनि बोसोनफोरा बे बाइबेलनि सिङाव दङ। नाथाय गोबां लाख लाख हाजार हाजार बाइबेल सिरिफोरनि गेजेरनिफ्राय केवल आङो मोननैल' बाइबेल सिरि लानानै फैदों, जि मोननै बाइबेल सिरिया जोंनि जिउखौ सोलायनानै होनो हागौ, नोंथांनि जिउखौ सोलायनानै होनो हागौ। जेब्ला जोङो बे बोसोनखौ गोसोआव लानानै देहेन खालामबाय थागोन, सानफ्रोमबो बुंबाय थागोन, सानफ्रोमबो बे बोसोनखौ फोथायगोन, अब्लाना नोंथांनि जिउआव मोनसे सोलायनायखौ लानानै फैगोन। शास्त्रा मा? बेखौ इसोरनि बाइबेला बेबायदि बुंदों 2 तिमथि 3:12-17 सिरियाव। शास्त्रा इसोरनिफ्राय जाबाय, नंगौखौ फोरोंनाय, जायिखौ रायनाय, गोरोन्थि मावनायखौ फोसाबनाय आरो धोरोमाव लुखांनायनि थाखाय बियो गोनांथार। अब्लासो बि इसोरनि मानसिया मोनफ्रोमबो गाहाम हाबानि थाखाय थाम-थिम खालामजाखानाय जागोन। प्रियफोर, इसोरनि बोसोना मानो जोंनि थाखाय? बे जाहैबाय नंगौखौ फोरोंनाय। इसोरनि बोसोना जोंनो नंगौ सैथो बाथ्राखौ फोरोङो। जायखौ इसोरनि बाथ्राया रायो, बेनि उनाव गोरोन्थि मावनायफोरखौ फोसाबनानै होयो। बेनि उनाव मा खालामबावो? धोरोमाव लुखांनायनि थाखाय बियो गोनांथिथार। जोंखौ धोरोमिया खालामनो थाखाय इसोरनि बोसोना गोनांथिथार। अब्लासो जोङो सासे धोरोमिया जानानै थायो। बेनि उनाव इसोरनि बाथ्राया मा? बेखौ गितफोरनि 119 नम्बरनि 105 सिरिया ओरैहाय बुङो, नोंनि बाथ्राया आंखौ दैदेननायनि देम्फु आरो लामायाव आंनो स्रां होग्रा जाबाय। बेयावहाय इसोरनि बोसोना मा होननानै जोंखौ बुंदों? बे जाहैबाय इसोरनि बोसोना जोंनि स्रां होननानै बुंदों। लामायाव देम्फु जाबाय। जोंनि थांनाय फैनाय, जोंनि थांना थानाय लामायाव बे इसोरनि बोसोना जोंनो स्रां होयो, सहाय होयो, जोंखौ दैदेनो। इसोरनि बोसोना बेबायदि। दा दिनै गोबां रोजा रोजा बोसोननि गेजेराव केवल मोननैल' बोसोन लानानै फैदों प्रियफोर। बे बोसोना जों साफ्रोमनि जिउखौ सोलायनानै होनो हागौ, साफ्रोमनि समयसाफोरखौ गोजान खालामनानै होनो हागौ। दा बे मोननै बोसोनखौ नायनो थाखाय, मोनथिनो थाखाय नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नायगोन, जेन नोंथाङाबो नोंथांनि गासै समयसाफोरनिफ्राय बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों नोंथाङा उदांस्रि जानो हागोन आरो नोंथाङा मोनसे मोजां जिउ, मोनसे मोजां ख्रिस्टियान जिउखौ खुंनो हागोन। दे अब्ला प्रियफोर, भिडिअखौ जागायजेननायनि सिगाङावनो जेरै सरासनस्रायै खावलायबाय थायो, दिनैबो खावलायनो हास्थायदों जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदों, अन्नानै साबस्क्राइब खालामना लागोन, जेन फैबाय थानाय समफ्राव नोंथाङा आंनि इसोरनि बोसोन बुंनायखौ जेन मोनबाय थायो आरो नोंथाङा खोनासंनो मोनो, नोंथाङा सोलोंनो हायो। आरो लोगोसेयैनो नोंथाङा सानोब्ला, आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होनानै होगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय थुलुंगा होयो। आरो लोगोसेयैनो शेयार खालामनानै होनो दाबावसै। दे अब्ला प्रियफोर, समखौ गाज्रि खालामाब्लानो थोंजोङैनो जोङो आवगायलांदोनि। अनजाग्रा प्रियफोर, जिउआव जोंहा थोजासे जानाय जेबोआनो गैया। जोंहा बेसाद, जोंनियाव थानाय जिथु बेसाद मुवाफोर दङ, बे बेसाद मुवाफोरा जोंनो लागै माब्लाबाबो थोजासे जाया। जोंनियाव 10 जरा गाननाय जोमनाय थाथों, 20 जरा गाननाय जोमनाय थाथों, बियो जोंनो लागै सेटिसफाइड खालामनो हानाय थोजासे माब्लाबाबो जानानै थाया। जोंनियाव हदायबो आंखाल जानानै थायो। जोंनि जानाय लोंनाया सानफ्रोमबो आंखाल जानानै थायो। जोंनियाव जिथु धोन दौलत दङ, थाखा फैसाफोर दङ, बेफोर सानफ्रोमबो आंखाल जानानै थायो। जोंखौ खुसि खालामनो हानाय थोजासे माब्लाबाबो जानानै थाया। दा बेयावहाय जोङो गोबां समावनो गावखौनो गाव मोनसे आंखालाव थानाय बायदि मोनो। आंहा गाननाय जोमनाय मोजां गैया, बिनि थाखाय आङो फारिलाइफोराव थांनो हाया। आंहा थाखा फैसानि अभाब, आंखाल, बेयावहाय आङो गोजान गोजान जायगाफ्राव थांनानै, प्रग्रामफोराव थांनानै इसोरनि बोसोनखौ खोनासंहैनो हाया। आंनियाव गोबां थाखा फैसानि अभाबनि थाखाय आङो दान होनो हाया। आंहा न'खराव गोबां बेराम आजारफोर जानानै दङ, गोबां थाखा फैसानि अभाब, आंखाल जादों, बेनि थाखाय आङो न'निफ्राय ओंखारनो हाया। गोबां रोखोमनि जोंहा जिंगासिनायफोरा जोंनियाव दं। गोबां रोखोमनि संसारनि जिंगासिनाया जोंखौ नारसिननानै थायो। बेफोर गासै जानायनि जाहोना जाहैबाय प्रियफोर, जोङो मोनसे बोसोनखौ जोङो बावनानै थायो। जि बोसोनखौ आङो दायो नोंथांमोननो अल्ड टेस्टामेन्टनिफ्राय दिन्थिनो थांगासिनो दङ। जेब्ला जोङो बे बोसोनखौ देहेन खालामगोन, जेब्ला जोङो बे बोसोनखौ गोसोआव लागोन, जेब्ला जोङो बे बाइबेल सिरिनि बाथ्राखौ देहेन खालामबाय थागोन, गोसोआव लागोन, जोङो बेखौ
लानानै सोलिगोन आरो फोथायगोन अब्लाना जोंनियाव थानाय गासै आंखालफोरा गोजान जागोन, समयसाफोरा गोजान जाजोबगोन। बे गोसोखां सिरि एबा बाइबेल सिरियानो जाहैबाय गितफोरनि 23 नम्बरनि 1 सिरि। येस प्रियफोर, नोंथाङा सैथोखौनो खोनादों। बे जाहैबाय गितफोरनि 23 नम्बरनि 1 सिरि। हयथ' गोबां बेक्तिनि खुगा सालाय बिजौआव हयथ' बे बाथ्राया दङ आरो माखासेफोरनियाव गैयाबो जानो हागौ। बेयाव बुंदों जाहैबाय, फोरबोआ आंनि लावखार, आंहा थोआ जाथारनाय नङा। बेसे गिदिर इसोरनि बोसोन बियो, बेसे गोथौ ओंथि गोनां, गोदै रस गोनां इसोरनि मोनसे प्रमिस, इसोरनि मोनसे बाथ्रा। फोरबोआ आंनि लावखार, आंहा थोआ जाथारनाय नङा। बे बाथ्राखौ डेभिडआ बुंदोंमोन आरो डेभिडनि बुंनायनि गेजेरजों डेभिडआ इसोरखौ बाख्नायदोंमोन आरो डेभिडहा इसोरनि सायाव फोथायनाय दङमोन। इसोरा गासैखौबो आंनो होयो, बेयावखायनो आंहा जेबो थोआ जाथारनाय नङा होननानै बुंदों। अनजानाय फोथायारिफोर, जेब्ला जोंबो बे बोसोनखौ गावनि जिउआव बाहायगोन, आंहा थोआ जाथारनाय नङा, फोरबोआ आंनि लावखार, आंहा थोआ जाथारनाय नङा, जेब्ला बे बोसोनखौ जोंनि जिउआव लागोन, जोङो बेखौ देहेन खालामबाय थागोन, अब्लाना जोङो इसोरनियाव जोंनि जिथु फोथायनाय दङ, बे फोथायनाया इसोरनियाव गोबांनिख्रुइ गोबां जालांगोन। जेब्ला जोङो इसोरनियाव गोबांनिख्रुइ गोबां जोङो फोथायगोन, अब्लाना गासैबो जोंनियाव जा दङ जों बेयावनो खुसि जागोन। आंनियाव 10 जरा गाननाय जोमनाय थानो हागौ, आङो बेयावनो खुसि जागोन। आंनियाव जा धोन दौलत दङ बेजोंनो खुसि जागोन आरो बेजोंनो आङो इसोरनि खामानि मावगोन, इसोरखौ खुलुमगोन, सिबिगोन। आंनियाव जा बेराम आजारफोर दङ, बेराम आजारनि गेजेरजोंब्लाबो आङो इसोरखौ खुलुमगोन, सिबिगोन। बेफोर गासै जिथु गाज्रि गोसोफोर दङमोन, थोयै जानाय बे गासै गोसोफ्रा गोजान जालांगोन आरो जोंनि जिथु फोथायनाय बे इसोरनि सायाव थागोन। दा बेयावहाय जोङो बे बाइबेल सिरिखौ सानफ्रोमबो देहान खालामनांगौ। बे बाइबेल सिरिखौ जिउआव लानांगौ, खुगा सालाय बिजौआव लानांगौ, गोसो अन्तराव लानांगौ आरो फुंनिफ्राय लानानै मोनाजासिम जोङो बे बाथ्राखौ फोथायनानै देहेन खालामबाय थानांगौ। इसोरा आंनि लावखार, फोरबोआ आंनि लावखार, आंहा थोआ जाथारनाय नङा। इसोरा आंनि नांगौफोरखौ सम बायदि बे इसोरा आंनो होगोन, नोंथांनो होगोन, जों साफ्रोम फोथायारिफोरनो इसोरा होगोन। मानोना इसोरा जोंनि लावखार, जोंहा थोआ जाथारनाय नङा। बे इसोरनि बोसोनखौ जोङो लागारबो फोथायनांगौ आरो जोङो देहेन खालामबाय थानांगौ। दे दानाब्ला जोङो नैथि इसोरनि बोसोन फारसे आवगायलांदोनि। नैथि इसोरनि बोसोना जोंखौ मा बुंदों? नैथि सोमोनांथाव इसोरनि बोसोनखौ दिन्थिनो थांनायनि सिगांनो माखासे बाथ्राफोरखौ बुंग्रोनो हास्थायदों। बेनो जाहैबाय जे थांना थानो थाखाय जोंहा गोबां समाव गोबां खामानिफोरखौ गोनांथि जायो। बबे खामानिखौ मावगोन आरो मा मावनानै थांना थागोन, बेफोरबायदि गोबां सोंलु एबा गोबां नाजानाय जोंनियाव थायो। आंखौ सोर सहाय होगोन? बे बिषयाव जोङो गोबां जिंगासियो। जों जुदि साख्रि नागिरनो थाङोब्ला, आंहा साख्रि नागिरनो थाखाय आंनि न'नि बेकग्राउन्डआव रावबो गैया जेराव आंखौ सहाय होनो हायो, जेराव आंखौ मदद होनो हायो, जेराव आंखौ गाइड खालामनो हायो। सोरबाया जेन आंखौ गाइड खालामथों, नाथाय आंहा रावबो सिना जाना गैया, बेबायदि सिनायनाय गैया, बेबायदि हेफाजाब होग्रा गैया होननानै जिंगासियो। गोबां बिषयावनो, बेफारनि बिषयाव जाथों, साख्रिनि बिषयाव जाथों, फरायनायनि बिषयाव जाथों, माबा मोनसे खामानिनि बिषयाव जाथों, जे आं माबोरै मावगोन बे बिषयाव जोंनि मेलेमाव बेफोर फैबाय थायो। नाथाय इसोरनि बोसोना, आं जि इसोरनि बोसोनखौ फरायनो थांगासिनो दङ, बे इसोरनि बोसोना ओरैबायदि सक्तिशालि इसोरनि बोसोन, जेराव नोंथाङा गुबुननि सहाय लानांगौनि बाथ्रा गैया। बे इसोरनि बोसोनानो नोंनो राहा लामाखौ होगोन, नोंनो सहायखौ होगोन, नोंनो लामा दिन्थिगोन, नोंनो खामानि मावनो बोलो होगोन। बे बोसोनानो जाहैबाय गोदान रदाइनिफ्राय फिलिपि 4:13 सिरि। बाइबेल सिरिखौ दिन्थिनायनि सिगांनो एबा फरायनायनि सिगाङावनो जिथु बाइबेल एप्स दङ, बे एप्सनि सोदोबखौ बुंना होनो हास्थायदों। बेयाव जिथु ट्रेन्सलेसन दङ, बे ट्रेन्सलेसना एसे आलादा जादों, मोजाङै बुंफोरनाय जायाखै। बेयावहाय आङो हिन्दी, इंलिश, एसामिसखौबो फरायना होगोन, नोंथांमोना बेयाव रोखा बुजिगोन। बेयाव बुंदों जाहैबाय, ख्रिस्ट' होनाय बोलोजों आं बेफोर गासैखौबो सैनो हायो होननानैसो बेयाव सोदोब बाहायदों, नाथाय गुबुनाव मावनो हायो, खामानिखौ मावनो हायो होननानै बुंदों। दा बेयाव जोंनियाव बर' राव दानस्लायनाया एसे आलादा जाबाय। बे राव दानस्लायनाया बेबायदि जानांगौमोन, ख्रिस्ट' होनाय बोलोजों आं बेफोर गासैखौबो मावनो हायो होननानै बुंनाय जानांगौमोन। दे अब्ला आं गुबुनखौ फरायनि। মই খ্ৰীষ্টৰ দ্বাৰাই সকলো কাম সিদ্ধ কৰিব পাৰো, কিয়নো তেওঁ মোক বলৱান কৰে। जो मुझे सामर्थ देता है, उसमें मैं सब कुछ कर सकता हूँ। I can do all things through him who strengthens me.
एसामिस हिन्दी इंग्लिशाव स्पष्टयै लिरनाय जादों नाथाय बर'आव स्पष्ट ओंखाराखै। अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि होनाय बोलोजों आं गासैखौबो मावनो हायो। यस प्रियफोर, बे बाइबेल सिरिखौ, बे बाइबेल बोसोनखौ जेब्ला जिउआव जोङो देहेन खालामगोन, जोंनियाव जिंगा सिनाया थानाय नङा। आंखौ सोर हेफाजाब होगोन, आंखौ सोर दैदेनलांगोन, बे माब्लाबाबो जानाय नङा। मानोना जिसु ख्रिस्ट'आ जोंनो गोदान गोदान बोलोखौ होयो। जिसु ख्रिस्ट'नि होनाय बोलोनि गेजेरजों आं गासै खामानिखौ मावनो हागोन। दा बेयावखाय जेब्ला जोङो बे बाइबेल सिरिखौ गोसोआव लागोन, सानफ्रोमबो देहेन खालामगोन, सानफ्रोमबो फुंनिफ्राय लानानै मोनाजासिम जेब्ला जोङो फिलिपियारि 4:13 सिरिखौ जोङो गोसोआव लागोन, अब्लानिया जोङो मोनसे गोदान गोदान बोलोखौ मोनबाय थागोन आरो जोङो जिसु ख्रिस्ट'नियाव जिथु जोंहा फोथायनाय दङ, बे फोथायनाया बोलोग्रानिख्रुइ बोलोग्रासिन जालांगोन। मानोना आङो गासै खामानिफोरखौ मावनो हायो जिसु ख्रिस्ट' होनाय बोलोनि गेजेरजों। बे बाथ्राया जोंनि गोसोआव थाबाय थागोन, साफ्रोम फोथायारिफोरनि गोसोआव थाबाय थागोन। माब्ला थागोन? जेब्ला जोङो बे बाइबेल सिरिखौ, बे बोसोनखौ देहेन खालामगोन, बे बोसोनखौ गोसोआव लागोन, अब्लाना जोङो गोदान गोदान बोलोखौ, जिसु ख्रिस्ट'नि होनाय बोलोखौ जों अनुभब खालामनो मोनबाय थागोन आरो बे अनुभबनि गेजेरजों, मोन्दांथिनि गेजेरजों जोङो मोनफ्रोमबो खामानिखौ मावनो थाखाय बोलो मोनगोन। माब्लाबाबो गावखौ हारसिं होननानै साननानै लानाय नङा, आंहा सहाय गैयै होननानै साननानै लानाय नङा, नाथाय मोनफ्रोमबो समाव जों खामानिखौ मावनोसो हाग्रा जागोन। दे अब्ला प्रियफोर, बेफोरनोमोन मोननै सोमोनांथाव इसोरनि बोसोन। गितफोरनि 23 नम्बरनि 1 सिरि आरो फिलिपियारि 4:13 सिरि, बे मोननै इसोरनि बोसोना जोंनि जिउखौ सोलायनानै होनो हागौ, जोंनि दुखु दाहाखौ गोजान खालामनो हागौ, जोंनि सहाय गैयैखौ सहाय गोनाङाव लाबोनो हागौ, जोंनि बायग्लिनाय जिउखौ बोलोगोरा खालामनो हागौ आरो जोंनि ख्रिस्टियान जिउ खुंनायाव बियो सानफ्रोमबो जोंखौ मदद खालामगोन, जोंखौ बोलोगोरा खालामगोन, आत्मिक जिउआव जोंखौ जौगाहोगोन आरो इसोरजों लोगोसे मोनसे मोजां सोमोन्दोखौ सानफ्रोमबो दोनगोन। दा बे मोननै बोसोनखौ लागारबो गोसोआव लागोन आरो बेखौ देहेन खालामफ्लायगोन आरो बेखौ लाबाय थागोन, अब्लाना इसोरा साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामबाय थागोन, बोलो होबाय थागोन। दे अब्ला इयुननि समाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैफिनबावसिगोन। दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय। बयहाबो सुख सान्ति जाथों। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।